बयनिसिमबो आंनि अननायखौ सिबिनायखौ जासिहरनानै दिनै बे समाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय। भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट आरो बयबो शेयार खालाम जाहाथे बै बिथाङा नुयो आरो बेबायदि पस्ट होआ बेबायदि खालामा। जोंहा दाखालि बावैसो बागुरुम्बा जेनाखि गुवाहाटियाव जेनाखि जोंनि कालचार दिन्थिफुंनानै थांबाय आरो बेयाव गोबांथार मानि सोरबा सोरबा 50,000खौ मोनगोन आसायै गोबां दंमोन नाथाय मोनाखिसै आरो दा 50,000खौ मोनालासिनो दा 25,000खौ मोनबाय। दा 25,000खौबो मोननानैबो बिथांमोना जथेस्थ' सानाखै। दा बेयाव माने बिथांनि लिरनाय बायदिबा आङो फैसानि थाखायसो मोसादों बायदि मोनदों आरो ना। दा फैसानि थाखायसो खस्थ' खालामदों बायदि मोनदों आङो। माने हारिनि थाखाय जोंनि हारिमुनि थाखाय हारिमुखौ जौगाखांनो थाखाय बा हारिमुखौ जोङो गावनि जिउखौ बावसोमनानैबाबो गोसो मोदोम जिउ होसोबनानैबाबो माने बिथाङा मोसानानै दिन्थिफुंनो बेबायदि सानाखै बायदि मोनदों आङो। बेयाव लिरदों बेयो ओरैबायदि आं फरायनि दै दिनै जोंना अल रेकर्ड मेगा बागुरुम्बा दोहौनि मोननो गोनां फैसाखौ मोनजोब्बायना लोगोफोर, नाथाय आंहा गोजोन गैया। जोंहा मास्टार ट्रेनारफोरनिखौ 50,000 होगोन होननानै 25,000ल' हरबाय। पारफेक्टिक्स खालामग्रा मास्टार ट्रेनारजों मा फाराग थाखो? एफा खस्थ' खालामनाया जायानो जा खस्थ' खालामनायजों लोगोसे सारा बुहुमावनो नाङैनो जोंनि कालसारनि बागै जों मा होनो दिन्थिसारफुंनो हाबाय। बिटिसि सरखार हाग्रामा बिथाङाबो 10,000 होगोन होननाया होआखै माथो दुखुसो होबाय बैसागुबो सफैबायनो। जोबोद मोजाङानो लिरदों नङा होमबा, जोबोद मोजाङानो बुंदों। बैसागुबो सफैबाय आरो 50,000आबो मोनाखिसै, 25,000ल' होबाय। आं बेयाव फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों दै। दा बिथाङा बैसागुजों खुनु लोब्बा गैया आरो थाखा फैसाजों खुनु लोब्बा थानो नाङा। जा मोन्दों बेखौनो जथेस्थ' साननानै लानांगौ। दा 25,000 मोन्दों होनदों, बे 25,000खौनो जथेस्थ' साननानै लादो। गोबां मानसिफोर दङ बुजायनांगौ होनांगौ आरो ओरैदि खालामनांगौ आरो बेसेबां मेनटेन खालामनांगौ जाय सरखार बा जाय सेराव जिरायो आरो जाय बिनि माखासे माबा लायो बिबान लायो, बै बिबानगिरिफ्रासो मिथिगौ नङा होमबा। बेनिखायनो बैफोरबायदि पस्ट होबाय थायालासे मोजां पस्ट होदो। मोनबाय जिखुनु बे मोननायखौनो जथेस्थ' साननानै लादो। नङाबा नोंखौ बयबो बुंगोन माथो बियो गोबां थाखानि लबिया, माथो बियो थाखानि थाखायसो मोसादोंमोन बा थाखानि थाखायसो खस्थ' खालामदोंमोन, थाखानि थाखायसो बियो मोसानानै दिन्थिदोंमोन नङा होमबा। जाय हारिया बुहुमाव हारिमु आरो कालचार गैया, गाननाय जोमनाय ट्रेडिसनेल ड्रेस गैया, बे हारिया बे जाथिया बुहुमाव सिनायथि गैया आरो जायगा गैया आरो बेखौहाय रावबो सिनाया। बेनिखायनो जाय हारिया हारिमु कालचार गाननाय जोमनाय ट्रेडिसनेल ड्रेस दङ बिथांमोनहा बे सिनायजायो आरो मुं मोनो आरो सारा बुहुमावनो बिथांमोनहा जायगा मोनो नङा होमबा। बेखौ लानानै नोंथाङा मा खालामनो सानदों दिनैनि दिनावहाय? बेनिखायनो जोंनि हारिमुखौ, जोंनि गाननाय जोमनाय बागुरुम्बा मोसानाय ट्रेडिसनेल ड्रेसफोरखौ जोङो जेब्लायबो मोसानायजों लोगोसे फरायनायजों लोगोसे जानाय लोंनायजों लोगोसे मावनाय दांनायजों लोगोसे जोङो दिखोलांबाय थानांगौ, जौगाहोलांबाय थानांगौ। अब्लासो जोंनि हारिमु कालसारा जौगालांगोन। बेनिखायनो बेफोरबायदि पस्ट होबाय थायालासे मावनायजों दांनायजों जानायजों लोंनायजों फरायनायजों लोगोसे बै जोंनि कालसारखौबो जोङो गोजौआव लांफानाया दिखोलांफानाया जोंनि थाखाय खुब दरखार। बेनि थाखायनो बेफोरबायदि पस्ट होनो नांला आरो जेखौ मोन्दों बेखौनो जथेस्थ' साननानै लादो आरो जेसेबां एसेबां बे भिडिअखौ शेयार खालाम। जाय बै बिनानावा बै सिस्टारा आंनि भिडिअखौ नुयो आरो बेनिखायनो जाय बिथांमोनहा बे 25,000 मोन्दों अननानै सिरि थादो आरो जाय थाखाखौ लुबैनानै बेबायदिनो पस्ट होलाबाय थादों अब्ला नोंथांमोनखौ बिथांमोना थाखानि थाखायसो खस्थ' खालामनो मोसादोंमोन होननानै जों नोंथांमोनखौ बेबायदि साननाय जागोन आरो। बेनिखायनो नोंथाङा एसे सानै हयै बुजिदो आरो बेखौनो जथेस्थ' साननानै लादो। भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामला, एसेबां हायो एसेबां शेयार खालाम। बे भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ, बाय बाय, अल दा बेस्ट।